आलुखौ जिरनानै लाग्रोबाय आरो ना कैसा है बोले हा गोथांसो ए सिङाव मा जागोन बिलाय हानाय जाबाय ए बेनिफ्राय बुस्थुआ आलु चिप्स नैबे कालार जाहैबाय बेथिं थावा गरम खालामगासिनो मोनसे दंबावो सोलोंनो बेखौ माबाना गुदुलियाव जिरायसै मालाय नै रायलायखाबाय आं गुदुलियाव सुजुबा आरो बियो नै लकेल चिप्स लकेल नै कालार जाहैबाय लगायबाय कर्नफ्लावार बिराद गथ'फोरखौ थगायदोंबा बिदिनो फैसा लायो आरोना नों हरसे लाबाय मैयाबो दिनैबो बिलाय मा थगायनाय जायाखै बे मा थगायनाय जायाखै मेथाइ फानना फैसा लानाया माने आलु सेरसेयाव जुदि आलुआ 30 थाखा ओमफ्राय दरसेयाल' 20 थाखा लागासिनो बियो होमबाबोथ' मेहनत खालामदोंना गेसा आरो इनि थावा गावसिनि बायदि माबा आराम बे 10 किल'मिटारावनो 50 थाखा मोननाय बायदिसो बुंबाय बिसोरो खेबहरनो नै सोरां मन्दिर थियाटार नायनो फैनाय जादों जोंबो दिनै नैलै बिसोर फिसा मा नायखो थियाटारखौ नायफैला नांगौबा नायफैनायसो जाखायासै बेखौनो जायो सानसै होबाय नै आलु गोथांबो चिप्स बानायदों होबाय नोंसोर जागोन सेंग्राफोर जागोन बार खाथि साना थाव बेदर बायगोन मेगनखौ आं बहायनाया जायासैलै आं ओरैसो बेबो जि दखानसै नांगौ एसे गिदिरबानो हाबनो नागिरा मा बुस्थुलै बेलाय माबा स्प्राइट पटेट' चिप्स स्प्राइट पटेट' चिप्स आच्छा गोदोनि बे आलुनिसो आंना बुंहरखाबायमोन माथो नोङो मानो जाफेरखाय मिथिखायाब्रा बिदिखौ जाफेरखाय मिथिखाया बे आलु दरसेयाव 20 थाखा माजों 20 थाखा जायो नायनानै ला नैबे गन मोनफागोन फ्रि गंसे नङा होमबा बेनिफ्राय बे आलुखौ नैबे मेचिनाव हानानै नै सोमब्रबाय जाग्राफ्रा नेनानै दंगासिनो दङ नै लाइनाव प्लास्टिक गैया आखायावसो सिस्टेमानो हमग्रा होखाबाय ओंखायनो नैबेनोमोन नामा आसोल बुस्थुआ मा होनदोंमोनलाय बेखौ मायु होनो आरो ओमफ्राय सदाव मायुल'सो होनो एसे गोलाव ओमफ्राय मानि बानायनाय बे बुस्थुआ काजु बादामनिनो नामा बिदि प्लास्टिक दंबावदो काजु बादामनि जाहैदों मिलौबो जाहैदों बे बुस्थुआ बेखौ बे प्लास्टिकआव लाबाय माने बोथोरखौसो जाजोबगोन लांनाय जासिगोन दै बिनि सिस्टेमानो बेनोखा माने देन्थारगासो हमना अमा हांनायफोरखौ गारहर बेखौ जा गुफुरालाय मा मस्ला बेयो जोंब्रा बेयो होमबा आंना 60 थाखा जाबाय ने मायु ना मायुर होनखोब्रा गोसोआव थालाय लाङासै मायुल' होनो नामा गोलाव आरो ना माइनस ना मा अच्छा मजा आया लानानै आलु चिप्स अमा हांनाय जाग्राफ्रायनि माथो गोखैसो
ए माबा होनायसो आरो बावदोंसो नों मोनजायासो मा होनाय माबा माबि होजोबो ना सोलाबायना आङो ए गुफुरावसो गोखैले मोनसेयानो जोबजाबाय बेखौ इथिं आलु बेनो हरदो 20 टाका आलु दरसेयाव 20 टाका नावलायालाय नै